दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। हाय फ्रेन्ड्स, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोद गोनांथार आयदानि सायाव सावरायगोन। जुदि नों गावनि स्मार्टफनजों एटिएमनि जाय पिन बेखौ सोलायनोब्ला माबोरै सोलायगोन। बेजों लोगोसे बे भिडिअआव आं खोन्थागोन, हमनानै ला बायचान्स नोंनि एटिएम कार्डआ गोमायोब्ला एबा खावजायोब्ला नों मा खालामगोन। नों साननो हागौ बिदि माब्लाबाबो जाया होननानै, नाथाय मेक्सिमाम सुबुंनाव जायो। माब्लाबा थारैनो बिदि जायो। अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, गासैबो मिथिनो गोनांखौ मिथिनो मोनगोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। जेंनाखौ आं खोन्थागोन। जुदि नों गावनि एटिएम पिनखौ सोलायनो नागिरदोंब्ला अब्ला माबोरै मबाइलजों सोलायनो हागोन। जिअ फैनायनि उनाव आरोबाव डिजिटेल जासिनबाय। अब्ला गासैबो बेंकआ गावनि अफिसियेल एप्लिकेसन थायो, नाथाय बेयाव जेंनाबो दङ। प्ले स्ट'राव गोबां फेक एप्लिकेसन दङ, नाथाय बे बाथ्राखौ गोसोआव ला। अब्ला नों जाय बेंकनि एप्लिकेसनखौ बाहायगोन बेनि अफिसियेल एप्लिकेसनखौ डाउनल'ड खालामना ला। बेखौ चेक खालामनो थाखाय बे एप्लिकेशननि डिटेल्सखौ चेक खालाम। प्ले स्ट'राव बे एप्लिकेशन डेभेलपारनि इमेल आरो बेंकनि नेम थायो। बेजों लोगोसे बे एप्सनि लेटेस्ट भार्सनाव आपडेट थायो आरो बेजों लोगोसे अफार्ड बाय आईसीआईसीआई बेंक, एसबीआई बेंक, जायखिजाया बेंकआव लिरनाय थागोन। बेफोर गासैखौबो नों मिथिना लानो हागोन, मानोना बे एप्सआ बे बेंकनि होननानै मिथिनो मोनगोन। बेनि अनगायैबो आंनि एकाउन्टआ आईसीआईसीआई बेंक। बे बेंकआबो मोनसे एप्लिकेसन दङ आईसीआईसीआईनि मबाइल नामाव। बेनि अनगायैबो एसबीआई बायदि जेसेबां बेंक दङ गावनि एप्लिकेसन थायो। अब्ला नों प्ले स्ट'राव नागिरना लानो हागोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन, नों जायखिजाया बेंकनि एप्लिकेसनखौ डाउनल'ड खालामनायनि उनाव जायखिजाया बेंकआनो जा, नोंनि मबाइल नाम्बारा भेरिफाइ जानांगोन एबा रेजिस्टार जानांगोन। रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बारजोंसो बे एप्लिकेसनखौ लगइन खालामनो हागोन। अब्ला आं मोनसे एग्जाम्पलजों खोन्थानोसै। आंनियाव आईसीआईसीआईनि मबाइल एप्लिकेसन दङ। बेयाव आं लांनानै एटिएमनि जे पिन थायो बेयाव जेनेरेट खालामनो हायो आरो सोलायनो हायो। जेरै बेयाव नुनो मोन्दों, अब्ला बेखौ गासैबो एप्लिकेसनाव नुनो मोनगोन जुदि बेयो बे बेंकनि अफिसियेल एप्लिकेसनब्ला। बिनि अनगायैबो पिन सोलायनो थाखाय मोनसे अपसन मोनगोन, बेयो जाबाय इन्टारनेट बेंकिं। जुदि नों बेंकखौ इन्टारनेट बेंकिंआव बाहायोब्ला अब्ला नों बेयावबो पिन सोलायनो हानायनि अपसन मोनगोन। अब्ला नों ट्राइ खालामदो। बिनि उनाव नैथि जेंनायाव फैयोब्ला माब्लाबा बिदि जायो, जोंनि एटिएमआ खावजायो एबा गोमाजायो। अब्ला नों एटिएम कार्डखौ ब्लक खालामनांगौ आरो जेब्ला बेंकआव थांगोन एबा कल खालामगोन, नोंनियाव गोबां A to Z सोंगोन, माब्ला गोमानाय आरो नोंनि जोनोमा माब्ला, गासैबो डिटेल्सखौ उल्थां फाल्थां सोंगोन। बेयावबो बे एप्लिकेसनफोरा खामानि होयो। नों गावनि बेंकनि एप्लिकेसनखौ डाउनल'ड खालामना लगइन खालामना लाखायोब्ला बेयाव नों मोनसे अपसन मोनगोन कार्ड ब्लक खालामनायनिबो। होनबा नों बेंकआव थांनो गोनांथि गैया, मबाइलावनो एटिएम कार्ड गोमानायखौ ब्लक खालामनो हायो। माब्लाबा बिदि जायो, एटिएम कार्ड गोमायो आरो एप्लिकेसनखौबो डाउनल'ड खालामनानै लायाखै, नङाब्ला एप्लिकेसना बेबायदि अपसन गैया बे कार्डखौ ब्लक खालामनो थाखाय। बे समाव नों बेंकखौ कल खालामनांगोन आरो कल खालामनानै कार्डखौ ब्लक खालामनांगोन। जायखिजाया डिटेल्स सोङोब्ला गासैबो नों होनांगोन। बे आयदानि सायाव माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै थारैनो खोन्था आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम।